दिनैनि जा सुप्रिम कोर्टनि हाई कोर्टनि जा भार्डिक बा बेखौ खोनानानै आं खोब दुखु मोनदों एक्स एनडिबि वर्कार हिसाबै जायखौ जोङो मिजिं खालामाखैमोन जायखौ बर' हारिया मिजिं खालामाखै गतिके आंल' दुखु मोननाय नङा बेखौ बर' हारियानो दुखु मोनदों आरो साफ्रोमबो एक्स एनडिबि वर्कारानो दुखु मोनदों अब्लाबो जोङो मालाबाबो जेना बिथाङा बर' हारिनि सासे हिर' हिसाबै जों बिथांखौ आरो बिथांनि लोगोफोरखौ जेरावहाय जों सुक्ति खालामबाय होननानै जों दलरै जिरायना थाया जोङो गुबुन मोनसे स्टेप गोजौ थाखोआव खारनानै आयेननि सिङावनो थानानै जों बिथांखौ माबोरै बख'नो हागोन बेनि थाखाय सरकारावनो बा जों मोनफ्रोमबो बर' आफादफोरानो ज' जानानै सावरायनायनि बेबस्थाखौ जों खालामगोन बेखौ आं आंनि बेक्तिगत मोन्दांथिनि गेजेरजों बुंनो नागिरदों सान्थि सुक्ति कनभिक्टेडखा हिसाबै आगोलावनो बिथाङा माखासे जिनज्रिनि गेजेरजों थानो गोनां जादों अब्लाबो सान्थि सुक्तिखौ बिथाङाबो खालामबाय आरो सान्थि सुक्ति खालामनाय हिसाबै बर' हारिया सान्थिखौ लुबैनानै हाजार बोसोर बर' हारिया सान्थिखौ लुबैग्रा मोनसे हारिखामोन आरो दिनै सान्थिखौ लुबैनानै सान्थि सुक्तिखौ जों खालामदोंमोन खिन्थु सान्थि सुक्ति खालामसेयावबो आयेना दिनै भारतनि संबिजित बायदियै आयेना बिथांमोनखौ दिनै निमाहा होआखिसै गतिके हाइकर्टआव होआबाबो जों सुप्रिम कर्टसिम खारनो हानायनि माबा मोनसे बेबस्था जों खालामनो हायो नामा जोङो नायनि जों बावहाय रन्जन दैमारिनि न'खर बा बिथां बा बिथांनि लोगोफोर बा बिथांनि लोगोफोरनि न'खराल' दुखु मोनदों बे नङा दुलाराय बर' हारियानो दुखु मोनदों मानोना जोंनि जा मिजिं बे मिजिंखौ जों आं बेक्तिगत फैमाल जानाय बायदि मोनदों जेंना आरो होबथानाय बे बुस्थुआ आगानफ्रोमबो फैखायो खिन्थु बिदि होननानै जोङो जेनदों बा जेनगोन बे बाथ्रायाव मालाबा फैनो हाया जों मालाबाबो जेना बर' हारिया जेब्लायबो सान्थिजों देरहानायखौ उथ्रिसारबोग्राय मोनसे हारिखा गतिके सान्थिनि गेजेरजोंनो जोङो उथ्रिसारनायनि लामाखौ जोङो लागोन जुदि रायजो सोरखारावबो बुस्थुआथ' ओरैनो जुदिव आयेनाव हाबदोंब्लाबो माखासे राजखान्थिनि बेवहाय सायख्लुमबो थायो गतिके राजखान्थिनि सायख्लुमनि गेजेरजों जेरावहाय जोंनि सरकारा जोंनि इउपिपिएल दोलोआ स्टेटआवबो सापर्ट दङ सेन्ट्रेलावबो सापर्ट दं आरो जोंनि काउन्सिलनि बेरेखा दोलो बिपिआबो जेराव स्टेटआव इनडाइरेक्टलि सापर्ट दंखायो गतिके जथायै जों बेखौ सावरायनायनि मोनसे हाबाफारि लानाया गाहाम होननानै आं सानदों आरो बेरेखा हान्जाफोरजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जोङो माबायदि लामा बहननो हायो जों नोजोर बोयो।